딱 그런즉 신이티 브라샤노 부코 파이얼트리파 파이쇼파 캬본 바게 정 야르 뮤지컬 버던네 बखातै बनत्रिं बिसिकतालनि हामजाक मुं बाय बन जों लामसकनाय आबन बागे फारि जों ताबो सिनि खुम बाय जों बन लामसकानो याफारि सिनि दाकु बिरजित यार म्यूजिकल बदलनि एरेन्जार एन्ड मैनेजर नेक्स्ट गाय सिनि त्रिपुरा हास्टेल रसामनाय ग्रोंजोक कबरल सामान बिसिङाव बुखुब्रु मेमरा सिं बबो हान्य हायसिनि बुखु पायल न लामसकानो खुमिया फारि फारि गसिं हान्य हाया फाखर लाय हान्य हाय दाबु या फारनो सिनि यार म्यूजिकल बदलनि लीड गिटारिस्ट ताकुक अभिजित बबो हान्य हाय खुमिया फारि लामसकानो गाय बनि या कैमरामैन या फारनाय सिनि ताकुक बिप्रजित त्रिपुरा बबो हान्य हाय या फारनो बसिनि यार म्यूजिकल बदलनि कीबोर्ड प्लेयर नो आरो थले तिपा को फारि दो बनि या गनो या फारनो सिनि ताकुक इमानुएल कलय तिपा को गय लाम सक दे यार म्यूजिकल बदलनि फुतुसे दुलक तामक्रं फुतुसे फोटो फोटो रखै दं पुरि लेउ चीनी ग्रुपनि स्वास्थ्य मन्त्री सालाबो काहाम बया फारनाय चीनी ग्रुपनि स्वास्थ्य मन्त्री बेसाया फारनाय दं गसिनि यार म्यूजिकल बदलनि अक्टोपेट तामक्रं तैयाबो सिमिया बो त्रिपुरा यूनिवर्सिटी बो काइसा मोसामनो तै डॉक्टर डिग्री खालाय दङ बबो ताविया फारानो ओ सला काहाम समा सदा कलम सनि आइ सादे को या फराय আমি যাবো अब जों जतन ग्रुप ग्रुप नायनाय हैप्पी ड्रिंक लायनाय आसन को बायखाखौ मानदा आसन फोटो हैप्पी ड्रिंक काबा फोटो भिडियो फोटो गानाय भिडियो न खाइबे सिनि गल खाइबे दे जतन याखै होला बिसम माने सारे दानो यार म्यूजिकल बदलनि एंगै आगे सातन जतन अको भिडियो खाइबे दो फोटो लिगास अनि मुसु खाने आयो सिनि ओंखा नगो यारं म्यूजिकल बदलनि गै जों सिनि ट्रिंग बिसिकताल 1433 सिनि 1433 ट्रिंग बिसिकताल न रसावै जों जतन न खाकोफोरबाय लामसगो ताइसिनि फाइनाय सिनि बुखु पाइल त्रिपुरा बनगो जों जतन न बिसिकतालनि हामबाय तेचिबाय याफारो फारिंगा चिंताबो जतन पाल बक्सके सिनि बिसिकताल लामसग मुंते जों सेलिब्रेशन खाइमेन बसाबो जों जतन हैप्पी अच्छा एगो ओइ पाल बक्सके अरे যতন হমান পড়িতা দো ए যতন সব নাই बिरजित थासा न सारि म जतन हैप्पी ड्रिंक अच्छा जतन हैप्पी ड्रिंक ओके टाइम आउट 1 2 Ismail baza पायलिया हो ओसे একটু প্লিজ ইনস্টাগ্রামে আপলোড করলে আমরা ট্যাগ করিস চলো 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 না পেক খাই পেক